जोङो नेक्स्ट लकेसनाव थांलायसिगोन देजार गोजानै जा बरिया गोजानथार माने लामाया थाबायनानै हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल आंनि इउटुब चेनेलाव नोंथांखौ गासैखौबो बरायबाय दिनै जोङो मैयाथ' जोङो मोनफैदों नालाय दिनै जोङो सेकेन्ड डेयाव माने जायगा बेरायनो थांसिगोन आरोना बबेयाव लांनो नागिरदों जोंखौ बेरायहैनो थाखाय पामहि आरो मामायाव जोंथ' जेरावबो नुवाखै नालाय नै नुग्राया बेयावनो थाखायो नालाय लोगोआ दा देखायसिगोन आरो जायगा ना मोजां देखायदो दै जोंनो ओमफ्राय नै सासेयाबो रेडि जाजोब्बाय आरो सासे लोगो दंबावो आरो जोंनि खाथियावनो नैबे जोबोद मोजां मन्दिर दङ मा मन्दिरथाय बेयो बेखौ जोङो मोनथियाखै आरो आन्दाज हमनो हायाखै सिङाव थांबासो मोनथिगोन र' देखायनि नोंथांमोना आरो नायलांबाय थादो जोंनि माने नांजाबखानाय आरो ना नांजाबखानायाव मन्दिर दङ मा मन्दिरथाय सिङाव हाबहैनानै नायहैनांगोन आरो आं स्प्राइटखौसो लोंगोन नै जोङो मोनफैबाय बालाजि मन्दिराव दिनैसो फार्स्ट टाइम फैदों जोबोद मोजां माने नै ओरैबायदि क्लिन ओरैबायदि हेभि जायगा बेखौ नोंथांमोननो गासिखौबो देखायलांगोन आङो फारि फारि नोंथांमोना नायलांबाय था अबेथिं थांगोन अबेथिंजा होमबालाय ब्लगाव थाबासो ब्लगाव भिडिअ हेगारबासो मोनसे माबा जानानै थागोन मेम'रि जानानै थागोन जोंना गुवाहाटियाव फैदोंमोन बालाजि मन्दिराव हाबफैदोंमोन होननानै ना लोगोफोर खोमसिसो नुदों बैथिंजायनिफ्रायसो मोजां नुयो जोङो नेक्स्ट लकेसनाव थांलायसिगोन नोंथांमोना नायलांबाय था बिसोर मबाइलखौनो एसेबो लानो रोङा मबाइलखौनो हमनो रोंफेरा नालाय बिस्राफोरा माबा थिनबाबो मानिया आरो लानो होबाबो लाया माने बिराद देजार गोजानै जा बरियाखा मानसिफोरा बिराद फट' साफायगासिनो जा गोजौखानो हेभिथार लोगोफोर जोङो बालाजि मन्दिरखौ नायनानै फैखांबाय दा जोङो न'आव थांफिनसिगोन आरो नै बियो मिसिं सिख्ला बहुत ज़्यादा सुंदर है गोबानाया माने खारनो नागिरो आरोना उनाव थाबाथाय गोबायो बांसिन ट्राफिक जाम नै जोङो मोनाबिलियाव बेरायदों एसे नै ओरैबायदि ट्राफिक जाम एसे बेरायबाय आरो जोङो रमाया नै निउ फ्रेन्ड थाबाय ओरैबायदिखौ फैबाय जोङो बिराद गोजानथार माने लामाया थाबायनानैसो फैदों नालाय बिराद मेंबाय सासे बिजिथार मबाइलाव जों बेरायनायजों लोगोसे मैगं थाइगं लांबाय मैगं थाइगं गैयामोन नालाय नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरना दाबाव लोगोसे बेल आइकनखौ थुना दाबाव नेक्स्ट भिडिअखौ आं थाबैनो लाबोगोन साननैसोनि गेजेरावनो बाय बाय गाइस